আৰু কাউন্সিলবোৰ যদি নহ'লেহেঁতেন অসমৰ আজিৰ জনজাতীয়সকলৰ কি অৱস্থা হ'লেহেঁতেন। বহুত জাৰ্মান মানুহ এজনৰ নাম আপুনি বিশ্বজিৎ নাপায়। বিশ্বজিৎ শব্দটো আপোনাক বেয়া নাপাব নামটো কোৱাৰ কাৰণে। বড়ো লেংগুৱেজৰ ভিতৰত আছে নাই কেতিয়াবা। बिटिआर मुङानो बेसेबांबा गोजौखा दा दिनै बिनि उनाव जोङो डिसिखौ जों बाहायनो मोनामोन दिनै जोंनि गभर्नमेन्टआ डिसिखौ बाहायनो हासिगोन एसपिनि सायाव जेबो बुंनो मोनामोन एसपिखौ जोङो होखारनोबो हासिगोन लाबोनोबो हासिगोन। एक हिंदुस्तान है, गांव का हिंदुस्तान भारत, और दूसरा हिंदुस्तान है जिसको कहते हैं इंडिया। आप इंडिया से बोल रहे थे और मैं भारत से बोलता हूँ। दिल्ली सरकार गुवाहाटी सरकार आरो कक्राझार सरकारा मालाबाबो एक्सननि बेफोरखौ बाखनायाखै। जेब्ला बर' एलेकायाव बा ट्राइबेल एलेकायाव जि जायगायाव एक्सननि बेफोर थायो बे जायगानि हाग्रा बंग्रा आरो जिब जुनार जोबोद आबदालै लाखिदों। दिल्ली सरकारा लाजि नामा, गुवाहाटी सरकारा लाजि नामा, कक्राझार सरकारा लाजि नामा एक्सननि बेफोरखौ बाखनायाबाबो जेबो लाब गैया। उल्टापानी सरलपारा সেইফালে আৰু এইফালে জংগুৱাৰ ফালে মানে ৰায়মনা সেইফালে আমাৰ বিপিএফ দলৰ নাম লৈ পেলাই বিপিএফ দলৰ কিবা ফ্লেগ লৈ পেলাই বা বিপিএফ দলৰ নাম লৈ পেলাই জংগল কাটি আছে। এইটো কোন হয়? बिटिसि इलेक्शननि सिगां बर'नि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा खौसे जानांगौ बेरेबायदि गोमदोंमोन। बर'नि मोनफ्रोमबो दल संगठनफ्रा बर' हारिया खौसे जानांगौ होननानै गावजों गाव बेरेबायदि गोमदोंमोन। 6था जनजातिखौ लानानै गावजों गाव थेरफाथिलायनाय, 14था ट्राइबेलनि गेजेराव सोर ट्राइबेला गावजों गाव सोमखारिलायनाय, गावजों गाव थेरफाथिलायनाय, बर'आल' गावजों गाव थेरफाथिलायनाय बिदुनि फुटिसखौ एसे खोनासंलां। एमेन्डमेन्ट जिखिनि आनिছে ইয়াতে তাৰমানে আপোনাৰ একেলগে মিচিং, বড়ো কছাৰী, ঠেঙাল কছাৰী, দেউৰী, সোণোৱাল, ৰাভা, তিৱা আমাৰ 6 শিডিউল এৰিয়াত নপৰা কাৰ্বি আংলং, ডিমা হাছাও আৰু বিটিআৰক বাদ দি বাকী যিখিনি অসমৰ প্লেইনছ এৰিয়াৰ কাউন্সিল এৰিয়া আছে ইয়াক লৈ এমেণ্ডমেণ্টটো আনিছে। এটা এমেণ্ডমেণ্টবোৰ যেতিয়া মই এনেই ইয়াৰ হিষ্ট্ৰীটো যেতিয়া 1995ত যেতিয়া মিচিং অট'নমাছ কাউন্সিল গঠন হৈছিলে, ৰাভা আৰু তিৱাও গঠন হৈছিলে, তাৰ পাছৰ পৰ্যায়ত লাহে লাহে এই আপোনাৰ বেলেগ কাউন্সিলবোৰ গঠন হ'ল। আপোনাৰ সোণোৱাল কছাৰী অট'নমাছ কাউন্সিল, দেউৰী অট'নমাছ কাউন্সিল গঠন হ'ল। এই গঠন প্ৰক্ৰিয়াৰ গোটেই বিষয়বোৰ যেতিয়া চালোঁ, প্ৰত্যেকবাৰ যেতিয়া এমেণ্ডমেণ্ট অনা হৈছে কাউন্সিলবোৰক শক্তিশালী কৰাৰ কাৰণে এমেণ্ডমেণ্টটো আনিব লাগে বুলি সদায় এটা মত চৰকাৰো আছিলে। এতিয়া অধ্যক্ষ মহোদয়, এতিয়া এই কাউন্সিলবোৰক বিশেষকৈ প্লেইনছ ট্ৰাইব এৰিয়াৰ কাউন্সিলবোৰক শক্তিশালী কৰিব লাগে, ইয়াত কাৰো ডিমত নাই এছেম্বলিৰ ভিতৰতে আমাৰ। বিভিন্ন চৰকাৰৰ সময়ত এইটো সদায় প্ৰচেষ্টা এটা চলি আছে। আৰু যোৱা আপোনাৰ বিটিআৰৰ কোকৰাঝাৰত যেতিয়া আমি আলোচনা কৰিছিলোঁ যে 6 শিডিউল যেতিয়া ইণ্ট্ৰডিউচ কৰা হৈছিলে হিলছ এৰিয়াবোৰত ইণ্ট্ৰডিউচ কৰিলে, কিন্তু প্লেইনছ এৰিয়া অসমৰ প্লেইনছ এৰিয়া মানুহৰ যিটো ভূমি আছিলে সেই এৰিয়াত 6 শিডিউল ইণ্ট্ৰডিউচ কৰা নহ'ল। পাছলৈ বহুত আন্দোলন কৰাৰ পাছত বিটিআৰত এইটো ইণ্ট্ৰডিউচ কৰা হ'ল 6 শিডিউল। কিন্তু এতিয়াও তাৰমানে কাউন্সিল মিচিং, ৰাভা, তিৱা কাউন্সিলখিনি বাদ পৰি আছে। ডিমাণ্ড আছে, চৰকাৰে প্ৰপ'জেল চেণ্ট্ৰেল গভৰ্ণমেণ্টলৈ পঠাইছে, ভাল কথা। কিন্তু অধ্যক্ষ মহোদয়, মই কেতিয়াবা ভাবি থাকোঁ এই কাউন্সিলবোৰ যদি নহ'লেহেঁতেন, উত্তৰ পূৰ্বাঞ্চলত লোকপ্ৰিয় গোপীনাথ বৰদলৈয়ে এই সংবিধানত যদি ইনকৰ্পৰেট কৰি 6 শিডিউল নানিলেহেঁতেন আৰু কাউন্সিলবোৰ যদি নহ'লেহেঁতেন অসমৰ আজিৰ জনজাতীয়সকলৰ কি অৱস্থা হ'লেহেঁতেন, হিলছ এৰিয়াৰ জনজাতীয়সকলৰ কি অৱস্থা হ'লেহেঁতেন। অধ্যক্ষ মহোদয়, কেতিয়াবা আপুনি এনেকৈ ভাবি চাওক, যদি ভাৰতবৰ্ষ যদি ভাৰত ৰাষ্ট্ৰ যদি ব্ৰিটিছৰ আমোলৰ পৰা যদি স্বাধীন নহ'লেহেঁতেন আমি আজি কেনেকুৱা এটা দেশত বসবাস কৰিলেহেঁতেন। বা এনেকৈ যদি চাওঁ অধ্যক্ষ মহোদয়, লোকপ্ৰিয় গোপীনাথ বৰদলৈ ভাৰত ৰত্ন, তেখেতে অসমক বাংলাদেশত চামিল হোৱাত যদি বাধা নিদিলেহেঁতেন, আজি অসম যদি বাংলাদেশৰ পাৰ্ট হ'লেহেঁতেন, অধ্যক্ষ মহোদয় আপুনি ভাবি চাওক আমি আজি ইয়াক কেনেকুৱা এটা অৱস্থাত থাকিলোহেঁতেন। যদি ব্ৰিটিছৰ আমোলৰ অধীনত এতিয়াও যদি থাকিলোহেঁতেন আমি কলনী হিচাপে, আমি আমাৰ ৰাষ্ট্ৰীয় গীত জনগণ মন আমি গালোহেঁতেন নাই। বাংলাদেশৰ অধীনত যদি আমি থাকিলোহেঁতেন অসমীয়া মানুহ, আমি অ' মোৰ আপোনাৰ দেশ আমি অফিচিয়েলি বজালোহেঁতেন নাই। সেইকাৰণে কেতিয়াবা ভাবি থাকোঁ অধ্যক্ষ মহোদয়, যদি সেই এনেকুৱা চিটুৱেশ্যনত যদি থাকি গ'লোহেঁতেন, আপোনাৰ মোৰ নামটো, মোৰ ভুৱন পেগু নামটো, এই ভুৱন পেগুটো ভুৱন পেগু হৈ থাকিলেহেঁতেন না, নহয় ভুৱন উদ্দিন পেগু হ'লেহেঁতেন বা বেলেগ নহয়। যদি বাংলাদেশৰ অধীনত যদি আমি থাকিলে ছাৰ সাবজেক্টটো বেলেগ ফালে যোৱা নাই জানো? কাউন্সিল ডিছকাশ্যন, অট'নমাছ কাউন্সিল জেনাৰেল ডিছকাশ্যন হয়। আমি ক'লেতো আপুনি জেনাৰেল ডিছকাশ্যন কি ডিছকাশ্যন হৈছে? জেনাৰেল ডিছকাশ্যন আপোনালোকে ক'লে ক'ৰ পৰা কৈ হিন্দু মুছলমান উলিয়াই চাগে
बहुत ডিসকাস আপুনি আপোনাৰ সময়ত ক'লে হ'ল জেনারেল ডিসকাশন অধ্যক্ষ মহোদয় অধ্যক্ষ মহোদয় স্যার এটা প্রস্তাব ললেও ভাল হ'ব স্যার দেশ স্বাধীন হোৱাৰ পিছত ইমানখিনি ভাল কথা হৈছে গতিকে স্বাধীনতা সংগ্ৰামীসকলক ধন্যবাদ দি পেলাই এইটোৰ লগতে এড কৰি দিব হয় হয় ধন্যবাদ দিম এতিয়া অধ্যক্ষ মহোদয় কেতিয়াবা এইকাৰণে মই ভাবি থাকোঁ আমাৰ যে নামবোৰ যে হয় আমাৰ নামটো আমাৰ আইডেণ্টিটি অধ্যক্ষ মহোদয় কোনো জাৰ্মান মানুহ এজনৰ নাম আপুনি বিশ্বজিৎ নাপায় কোনো ইউৰোপিয়ান আপোনাৰ ডেনমাৰ্কৰ মানুহ এটাৰ নাম ভুৱন নাপায় আফ্ৰিকাৰ কোনোবা ৰাষ্ট্ৰৰ এৰিয়াত মানৱ দেখা এইটো নাপাব আপুনি আৰু যেতিয়া নামটো চাইনিজ মানুহ এটাৰ নামটো বেলেগ হ'ব প্ৰহ্লাদ কেতিয়াও নাপায় এইকাৰণে নামটো আইডেণ্টিটি হয় এইকাৰণে কেতিয়াবাই মই ভাবি থাকোঁ যদি ব্ৰিটিছৰ আমোলৰ অধীনত যদি আমি থাকিলোহেঁতেন এতিয়া ৭৫ বছৰ বোলে এতিয়াও ব্ৰিটিছৰ অধীন বা কিবা এটা কাৰণে এইটো আপোনাৰ ইষ্ট পাকিস্তান যেতিয়া কাৰ্ভ আউট কৰা হ'ল তেতিয়া যদি অসম বা উত্তৰ পূৰ্বাঞ্চল বোলে এই বাংলাদেশত যদি সোমাই গ'লেহেঁতেন কেনেকুৱা এটা চিটুৱেশ্যন হ'লহেঁতেন আমাৰ নিচিনা সৰু সৰু জাতি জনগোষ্ঠীবোৰৰ আজি দেউৰী মানুহৰ আমিতো দেউৰী মানুহতো ১-১.৫ লাখ মানুহ আছে নাইকিয়া হৈ গ'লহেঁতেন চ' এই কথাবোৰ যেতিয়া ভাবোঁ এই যে সংবিধানৰ সৃষ্টিকৰ্তা B.R. আম্বেদকাৰ ভাৰতৰত্ন লোকপ্ৰিয় গোপীনাথ বৰদলৈ কম কথাটো গভীৰতে ভাবি মেলি এই যে শিডিউলটো আনিলে কিন্তু প্লেইন ট্ৰাইবৰ মানুহ আমি বাদ পৰি গ'লোঁ অধ্যক্ষ মহোদয় কেতিয়াবা মই ভাবি থাকোঁ এইকাৰণে কিন্তু মই কেতিয়াবা ভাবি থাকোঁ মোৰ ভুৱন নামটো থাকোঁতে মোৰ ভুৱন নামটো অধ্যক্ষ মহোদয় মিচিং শব্দ নহয় I have lost my identity in my name. Ronus শব্দটো Ronus Pegu is missing. But we have lost our identity in our name. অধ্যক্ষ মহোদয় মই কেতিয়াবা যদি চাওঁ আপোনালোকৰ ভকেবুলাৰী যদি চাওঁ বিশ্বজিৎ শব্দটো আপোনাক বেয়া নাপাব নামটো কোৱাৰ কাৰণে বড়ো লেংগুৱেজৰ ভিতৰত আছে নাই কেতিয়াবা চ' মই এইকাৰণে এই আমাৰ ব্ৰিটিছ এজন ৰাইটাৰ দ্য মষ্ট এফেক্টিভ ৱে টু ডিষ্ট্ৰয় পিপল ইজ টু ডিনাই এণ্ড অব্লিগেট দেয়াৰ আণ্ডাৰষ্টেণ্ডিং অফ দেয়াৰ হিষ্ট্ৰী তাৰমানে language is a key part of history and identity. When indigenous languages are lost due to forced assimilation or lack of institutional support, an entire way of understanding the world is erased. Amar bhakatu jodi naikia hoy jay, amar prithibikon swar drishtibongire amar jonogosthitoi naikia hoy jabo. Many indigenous languages are endangered today, and effort to revive them are crucial for preserving history and identity. When a people's understanding of their past is denied and distorted, it weakens their ability to assert their rights and preserve their culture and pass down the tradition to future generation. এতিয়া এই কথাবোৰ যেতিয়া ভাবো অধ্যক্ষ মহোদয় এই কাউন্সিলবোৰ কিমান ইম্পৰ্টেণ্ট এই কাউন্সিলবোৰ যদি নহয় আৰু মই এইকাৰণে আজি ৰাজহুৱাভাৱে অসমৰ খিলঞ্জীয়া মানুহৰ হৈ আৰু অসমৰ ভূমিপুত্ৰ ট্ৰাইবেলৰ হৈ এইখন চৰকাৰক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আমাৰ মাডাৰ টাংটো এইবাৰ প্ৰথমবাৰ এইবাৰ এপ্ৰিলৰ পাছত ইণ্ট্ৰডিউচ হ'ব স্কুলত নিজৰ মাতৃভাষাত পাঠদান আৰম্ভ হ'ব আৰু নৰ্মেলি এইটো কনষ্টিটিউশ্যনৰ সংবিধানৰ পাৰ্ট হ'ব লাগিছিলে কিন্তু আমি যুদ্ধ কৰিবলগীয়া হ'ল বহুত জেগাত যে আমাৰ কেতিয়াবা মই ভাবি থাকোঁ এই যে ৭৫ বছৰ ভাৰত স্বাধীন হোৱাৰ পাছত প্ৰথমবাৰ মিচিং লেংগুৱেজটো স্কুলত ইণ্ট্ৰডিউচ হ'ব মিডিয়াম অফ ইনষ্ট্ৰাকশ্যন হিচাপে মই কেতিয়াবা ভাবি থাকোঁ ৭৫ বছৰ আগত যদি হ'লেহেঁতেন আমাৰ বহুত মই ৭৫ বছৰ আগত যদি হ'লেহেঁতেন এই কামটো মোৰ নামটো ভুৱন নহয় কোনোবা এটা বেলেগ হ'লেহেঁতেন অধ্যক্ষ মহোদয় মিচিং মানুহৰ নামত চন্দন পেগু আছে চন্দ্ৰ দলে আছে চন্দ্ৰ মানে কি মুন সূৰ্য কুটুম আছে সূৰ্য পেগু আছে সূৰ্য মানে কি আমাৰ মিচিং ভাষাত সূৰ্য মানে দৌনী চ' মই কেতিয়াবা ভাবি থাকোঁ সূৰ্য নামটো নিদি সূৰ্য পেগু নিদি দৌনী পেগু দিলে কি লোকচান হ'লেহেঁতেন বা চন্দ্ৰ কুটুম নিদি পল কুটুম দিলে কি লোকচান আছিলে পলটো আমাৰ চন্দ্ৰ হয় চ' নিজৰ ভাষা উই হেভ আৱাৰ লেংগুৱেজ আৱাৰ আইডেণ্টিটি কিন্তু যোৱা ৭৫ বছৰ আমাৰ আইডেণ্টিটি আমাৰ লেংগুৱেজ প্ৰটেক্ট কৰাৰ কাৰণে আমি নিজে যুঁজিবলগীয়া হ'ল স্বায়ত্তখন বোলা বস্তুটো বিচাৰিবলগীয়া হ'ল সংবিধানত আছিলে আমাক নিদিলে অধ্যক্ষ মহোদয় এতিয়া এই স্বায়ত্তশাসনসমূহক মই ভাবোঁ কিমান ইম্পৰ্টেণ্ট কেতিয়াবা বুজিলে মই কেতিয়াবা আহোম বুৰঞ্জীটো মোৰ যিহেতু ছাবজেক্ট আহোম বুজৰি আছিলে মই কেতিয়াবা ভাবি থাকোঁ অৰিজিনেল আহোমসকলে যেতিয়া অসমত ৰাজত্ব আৰম্ভ কৰিছিলে নামবোৰ কেনেকুৱা আছিলে নামবোৰ যদি চাওঁ চুকাফা চুটেফা চুবিনফা চুদাংফা চুকলুংমুং এতিয়া এইবোৰ গৈ অখিল কেতিয়া হ'ল নামটো তাৰপাছত কিবা এটা কাৰণে যদি বাংলাদেশত সোমাই গ'লহেঁতেন অখিলুদ্দিন হৈ গ'লহেঁতেন নহয় মই তাৰমানে কি হিষ্ট্ৰীটো হাউ কমপ্লিকেটেড হিষ্ট্ৰী ইজ হাউ উই পিপল লুজ আৱাৰ আইডেণ্টিটি হাউ উই লুজ আৱাৰ আইডেণ্টিটি আৰু মই ভাবোঁ এই কাউন্সিলসমূহক যিমান পাৰে অধ্যক্ষ মহোদয়
শক্তিশালী কৰাটো এইকাৰণেই প্ৰয়োজন কাউন্সিলক বহুতে ভাবে যে এইটো কিবা ৰাস্তা বনোৱা ডেভেলপমেণ্ট কিবা এজেণ্ডা এটা লোৱাৰ কাউন্সিল বা পইচাটো কেনেকৈ খৰচ কৰিছে এইটোক লৈ অকল মেয়াৰ ডেভেলপমেণ্ট এজেণ্ডাক লৈ এইটো চালে নহ'ব ইট শুড বি ভিউড এজ এ ইনষ্ট্ৰুমেণ্ট এ টুলছ টু প্ৰিজাৰ্ভ ওৱান লেংগুৱেজ ওৱান আইডেণ্টিটি ওৱান ফেইথ আমাৰ আইডেণ্টিটি আমাৰ ফেইথ আমাৰ কালচাৰ এইটোক ৰক্ষা কৰাৰ কাৰণে বা ৰক্ষা কবচ হিচাপে ধৰিব লাগে আৰু এইকাৰণে এইটোক ৰক্ষা কবচ হিচাপে যদি ধৰিব লাগে ইয়াক যিমান পাৰে শক্তিশালী কৰিব লাগে অধ্যক্ষ মহোদয় আপুনি এটা বস্তু চাব দেই কম ইনজাষ্টিছ আপুনি মোক মিচিং অট'নমাছ কাউন্সিল কৈছে মই যদি আজি সুধোঁ যিকোনো সদস্য এজন সুধোঁ ভুৱন পেগু কোন হয় বুলি ক'লে এজন মিচিং মানুহ বুলি ক'ব মিৰি মানুহ বুলি নকয় কিন্তু অধ্যক্ষ মহোদয় এই হিষ্টৰিকেল কথাটো এইটোৱে মই ক'ব বিচাৰিছোঁ আজিও সংবিধানত শ্বেডিউল ট্ৰাইব লিষ্টত মিচিং শব্দ নাই মিৰি বুলি আছে আৰু মই অসম চৰকাৰক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিম যোৱা 2 বছৰ আগত ইয়াৰ প্ৰপ'জেল মিৰি সংশোধন কৰি মিচিং কৰিব লাগে বুলি প্ৰথমবাৰ এইখন চৰকাৰে এই 75 বছৰত চেণ্ট্ৰেল গভৰ্ণমেণ্টলৈ প্ৰেৰণ কৰিছে আৰু এতিয়া সংশোধনী প্ৰক্ৰিয়াত আছে আগৰ চৰকাৰ বুলি এইটো আমাক ৰেষ্ট'ৰ কৰাৰ কাৰণে আমাৰ প্ৰাইড আমাৰ আইডেণ্টিটি আমাক ৰেষ্ট'ৰ কৰাৰ কাৰণে কিয় চেষ্টা নকৰিলে এই কথাবোৰ কিয় চিন্তা নকৰিলে এতিয়া আপুনি চাওকচোন অধ্যক্ষ মহোদয় কোনোবাই যদি হঠাৎ মিচিং মানুহ এটাক এই মিৰি বুলি কয় গাত নালাগিবনে কিন্তু সংবিধান কিন্তু মিৰিয়ে আছে অধ্যক্ষ মহোদয় চ' সেইকাৰণে মই আজি এটা কনচেনচাছ সিদ্ধান্ত হোৱাটো বিচাৰিছোঁ আৰু আপোনাৰ নেতৃত্বত কেন্দ্ৰ চৰকাৰলৈ বা পাৰ্লিমেণ্টত এটা এপিল যাব লাগে যে মিৰি শব্দটোত সংশোধনী আনি মিচিং সোনকালে এই বছৰৰ ভিতৰতে কৰি দিব লাগে বুলি এটা পেটিশ্যন যোৱাটো বিচাৰিছোঁ ইয়াৰ কিয় মই এইকাৰণে কৈছোঁ যে হোৱাট ইজ আইডেণ্টিটি এই নামবোৰ আমাৰ আইডেণ্টিটি হয় আমাৰ পৰিচয় হয় কালচাৰ ইজ আৱাৰ আইডেণ্টিটি আৰু ফেইথ ইজ আৱাৰ আইডেণ্টিটি ইফ উই লুজ আৱাৰ ফেইথ উই লুজ আৱাৰ আইডেণ্টিটি আৰু লাহে লাহে আমি নাইকিয়া হৈ যাম অধ্যক্ষ মহোদয় এইকাৰণে যিখিনি সংশোধনী আনিছে কাউন্সিলক শক্তিশালী কৰাৰ কাৰণে আনিছে আৰু যিখিনি সংশোধনী আনিছে এইটো মই ভাবোঁ যে ৰক্ষা কবচটো আৰু ষ্ট্ৰেংথেন কৰাৰ কাৰণে এই কাউন্সিলসমূহকো 6 শিডিউলৰ অধীনত সোনকালে আনাটো দৰকাৰ বুলি মোৰ ফালৰ পৰা এপিল জনাই মই এইটো আহ্বান জনাই মই এই সংশোধনীৰ পক্ষত মই বক্তব্য ৰাখি মোৰ বক্তব্য সামৰিছোঁ ধন্যবাদ दिल्ली सरकार गुवाहाटी सरकार आरो क'क्राझार सरकारा मालाबाबो एक्सननि बेफोरखौ बाखनायाखै जेब्ला बर' एलेकायाव बा ट्राइबेल एलेकायाव जि जायगायाव एक्सननि बेफोर थायो बे जायगानि हाग्रा बंग्रा आरो जिब जुनार जोबोद आबदालै लाखिदों दिल्ली सरकारा लाजि नामा गुवाहाटी सरकारा लाजि नामा क'क्राझार सरकारा लाजि नामा एक्सननि बेफोरखौ बाखनायाबाबो जेबो लाब गैया जेब्ला दावहा नांदोंमोन सरकारनि बिरोधि बै समाव हाग्रानि जि जायगायाव एक्सननि बेफोर थायो बे जायगायाव जिब जुनारफोरखौ गावथारनो थाखाय फलानफोर हाबो बे फलानफोरखौ एक्सननि बेफोरा होबथाबोदों दंफां लाइफां खावग्रा बे दंफां लाइफां सिलिंखार खालायग्रा बेफोरबायदि मानसिखौ एक्सननि बेफोरा होबथाबोदों नाथाय दिनैनि समाव जों मालाबाबो खोनायाखै बिटिसि बिटिआरआव थानाय जायफोर पार्टिफोरा गोहो खुंथायाव थादों एक्सननि बेफोरखौ मालाबाबो जोङो बाखनायनाय जों खोनायाखै दिल्ली सरकारखौ जों खोनायाखै गुवाहाटी सरकारखौ जों खोनायाखै हाग्रा बारियाव थानानै सरकारनि बिरोधि नांनानै हाग्रा बारियाव जिब जुनारफोरखौ होबथाबोदों एक्सननि बेफोरा दंफां लाइफां सिखावफोरखौ होबथाबोदों बेफोरखौ सरकारा लाजि नामा भिडिअनि फुटेजखौ एसे खोनासंलां বড়ো মেছ কছাৰী সকল আৰু ডিমাচা কছাৰী সকল যি ডিমাচা কছাৰীয়ে আপোনালোকে সকলোৱে জানে অসমত দীৰ্ঘদিন ধৰি শাসন কৰিছিল আৰু ডিমাপুৰত ৰাজধানী তৈয়াৰ কৰিছিল ৰাজধানী আপোনাৰ 13th century ন 13th century ৰাজধানী সাজিছিল সেই ডিমাপুৰত এতিয়াও 15খন ডিমাচা গাঁও আৰু 5খন এতিয়াও মেছ কছাৰী গাঁও আছে সেইসকলক আজি লগ পালোঁ তেওঁলোকে কালচাৰ শ্ব' কৰিব ইয়াত আজি আৰু লগতে মোক আজি তেখেতসকলৰ যিটো পৰম্পৰাগত সেইখনক কি বুলি কয় ঠুংগ্ৰি আৰু ঢালখনক কি কয় ঢালে ঠুংগ্ৰি আৰু ঢাল লৈ মই এয়া তেখেতসকলৰ লগত একেলগতে ফটোৰ কাৰণে পোষ্ট দি আছোঁ বহুত সুখী হ'লো সমগ্ৰ অসমবাসী ৰাইজৰ পৰা মই নাগালেণ্ডত থকা ডিমাচাসকল আৰু নাগালেণ্ডত থকা মেছ কছাৰীসকলক আমাৰ অসমৰ ৰাইজৰ হৈ শুভেচ্ছা জনাইছোঁ মৰম জনাইছোঁ শ্ৰদ্ধা জনাইছোঁ আপোনালোকে সুখী হৈ থাকক কিবা অসুবিধা হ'লে আপোনালোকে আমাক খবৰ দিব আমি আপোনালোকৰ লগত আছোঁ থেংক ইউ बिटिसिआव एसटि होनो नागिरनायनि सायाव जोंहा ट्राइबेल संघ दङ सिसिट'आ दङ दुलाराय बर' फरायसा आफाद दङ आसामनि ट्राइबेल संघ बा ट्राइबेल अर्गानाइजेसननि मोनसे थांखि दङ बिथांमोननि थांखिजोंनो जों थांफागोन दा जिहेतु स्टेटआव जिखिनि रिपर्ट दाखिल खालामनाय जादों बे दाखिल खालामनाय रिपर्टआ खालि रिपर्टल' एसेम्ब्लियाव दाखालि रायलायनायबो जायाखै एसेम्ब्लि प्रस्ताबबो जायाखै आरो बे दिल्लीयावसो जागोन थ' ओंखायनो जोङो आंबो सासे बर' कलाव जोनोम मोन्दों आरो ट्राइबेल माहारिनि मानसि आङो ट्राइबेलनि जानानैनो आन्दलन खालामनानै बर' माहारिनि आन्दलन खालामनानै दिनै प्राय 40 बोसोरसो गोलाव सम आन्दलनजोंनो जोंनि जिबनाबो थांबाय आं सानो रावबो गाव गावनि सार्थखौ
गारनानै माने राजनीति खालामनो गोसो गैया बेवहाय खुनु राजनैतिक दलनि नेताफ्राबो आं सानो ओंखायनो जोंहा मोनसे लामा दङ दा चिफ मिनिस्टारा जि आन्दलन बेखौ नुनानै गाबोन CC2 आरो एबसु ट्राइबेल अर्गानाइजेसनफोरजों ज' रायलायनायनि मोनसे हाबाफारि लादों जोङो भायलेन्स जानो नाङा BTCआ NOC हरदोंमोन 2019 दा 5 बोसोरनि खोथा नङा आरो जिहेतु बिनि उनाव गोदान गभर्नमेन्ट फैबाय आरो गोदान गभर्नमेन्टआव प्रमद बर'नि दैदेननायाव गोदानै खुनु NOC गैया आरो दा जिनिखि केबिनेट साब कमिटिनि रिपर्ट बे केबिनेट साब कमिटिनि रिपर्टआवबो BTCआ माब्ला रिपर्ट हरदोंमोन बा NOC हरदोंमोन हराखै बेनि जेबो उल्लेख गैया किन्तु NOCखौ बिसोरो BTCआ हरदोंमोन 2019आव डाइरेक्ट गभर्नमेन्ट अफ इन्डियानि खाथियाव नाथाय बे NOCआ पार्लियामेन्टआव जेला बिल जागोन बे बिलाव माने एथ'ग्राब मोनसे भेलिड डकुमेन्टबो नङा बेयो जोंहा दा बाव थांनानै दिल्लीयाव RGI आरो NCST नेशनेल कमिशन फर शिड्यूल ट्राइब आरो बेनिफ्राय ट्राइबेल APS मिनिस्टार्स बेफोर लेभेलाव जों खामानि मावहैनांगोन आरो बेखौ मावबाय थानायबो जादों रावबो आंबो बर' हारिनि आरो ट्राइबेलफोरनि अधिकारखौ खर्ब खालामनानै राजनिति खालामनो गोसो गैया आरो बेबायदि थांखियाव जोंबो रावबो गनायथि होनो हाया दा ओंखायनो बेखौ लानानै जों गावजों गाव बांद्राय दावराव दावसि खालामबाय थानाया थिग नङा खारन जों दा आइननि जुद्धआव थांनांगौ पार्लियामेन्टनि जुद्धआव थांनांगौ आरो बेवहाय स्टेट एसेम्बलियाव बिल पास जानानै थाङाखै बे केबिनेट रिपर्टल'मोन केबिनेट रिपर्टआ साब कमिटि रनज पेगु मन्त्रि हिसाबै कनभेनर आरो केशव महन्त आरो पीयूष हाजरिका साथामनि साब कमिटि बेवहाय जों रावबो गैया जायखिजाया केबिनेटआव बेखौ दाखिल खालामदों केबिनेटआ दाखिल खालामनायनि अर्थआ जाहैबाय केबिनेटआ बेखौ लानानै एसेम्बलियाव दाखिल खालामगोन रिपर्टखौ दा दाखिल खालामबाय बयबो फरायनो हायो बेनि उनावहाय बे रिपर्टनि सायाव मा कारेक्सन नांगौ नाङा बेखौ बुंनायनि आरो गावबागाव दाबिखौ लाखिनायनि लामाया दाबो दङ दा ओंखायनो आं खावलायगोन जे जि जालांबाय खिन्थु जोंनि गेजेराव बेखौ लानानै खुनु गावजों गावनि गेजेराव क्लेश जानो नाङा खुलुमबाय आं मुस्रि कास्टम बसुमतारी मानाव गेदेर दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आदा बिथाङा दाखालि जालांनाय जि BTCनि एसेम्बलि गाग्लोबनायाव 1%बो जुदि एबसुआ इनभल्भमेन्ट दङब्ला बिथाङा प्रेस मिटनि गेजेरजों बिथाङा फोरमायदों जि बिथाङा रिजाइन होगोन होननानै आरो बिथांनि जि प्रेस मिट आं बेखौ खिन्थाना लाग्रोनि नै बियो बे खोथाखौ जों स्पष्टयै बुङो एबसुआ बेबायदि गाज्रि इनस्टिगेट खालामनायनि जुदि 1% जुदि एभिडेन्स दङब्ला 1% जुदि बेबायदि तथ्य दङब्ला जोङो हो आङो बेखौ प्रत्याबान खालामदों चेलेन्ज खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आं रिजाइन लागोन आरो बे घटनाखौ जुदि जोङो खालामदोंब्ला जोंनि मायबा तथ्य दङब्ला जेलाव थांनो थाखाय दिनै एबसुनि बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानाव गेदेर दिपेन बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' बड'फा हाउसआव प्रेस मिटनि गेजेरजों मानाव गेदेर BTCनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सारजों आरो BTC सरकारजों बिथाङा चेलेन्ज खालामदों आरो बिथाङा फोरमायदों जे दाखालि बावै जे BTCनि एसेम्बलि गाग्लोबनाय जोंनि लाइमोन फरायसाफोरा बेयाव 1%बो जुदि एबसुआ इनभल्भमेन्ट दङब्ला बिथाङा रिजिगनेसन होगोन होननानै गावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' बड'फा हाउसआव प्रेस मिट होदों दा आङो नैबेयो दाखालि बावै जे फरायसाफोरा फार्स्ट BTC एन्ट्रेन्स गेट फार्स्ट गेटआव हाबनाय नैबेखौ जुम खालामनो थाखाय खावलायबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिलानि बे एसेम्बलिनि गाहायाव बे दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिला नैबेयो मानगोनां क'क्राझारनि DC मेदाम फैनाय समाव आरो बावबो फरायसाफोरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिलाखौ बाहायदों दा आङो जोंनि केमेरामेनखौ जुम खालामनो थाखाय खावलायनाय थाबाय नैबेयावबो दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिला बावबो दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बेबो दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ बिथांमोनहा बाहायनानै आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाजोंनो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबां मावथिफोर दङ जेराव आं एग्जाम्पल होनानै बुंनो हायो नाथाय बेखौ बुंलायलायला दा आं बुंनो लुबैनाय बिसो जि मानो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'आ बेसेबां नंथारै बाथ्राखौ बुंखो मानो आफादगिरिनि मासियाव जिरायनानै एसेबां गाहाय थाखोनि खोथाखौ बुंखो जे एभिडेन्स होनो हायोब्ला गाव जेराव थांनो थाखाय राजि एभिडेन्स होनो हायोब्ला गाव एबसुनिफ्राय रिजाइनेसन होनो थाखाय गाव राजि होननानै दिनै BTCनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारजों BTC सरकारजों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मानो फेर फाथिदों मानाव गेदेर BTCनि चिफ हाग्रामा महिलारि सारा सासे संग्रामि मानसि आरो बयनिफ्राय बांसिन बिथाङा सेक्रिफाइस खालामनानै जोंनो BTC होफैबाय बर' भाषाखौ एथिदलाव सोबाय आरो बिथाङा बयनिफ्राय बांसिन मा होनो सेक्रिफाइस आरो बयनिफ्राय बांसिन कन्ट्रिबिउसन दं नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरिया नंबां जांबां मा होनो बिथांमोनहा गावसिनाव खामानि गैयाब्ला
मानावगिरि बीटीसी नि सिटनाव खामानि गैया बिदि दा सान ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ जों स्ट्रंलि खावलायनो सानदों फोरमायनो सानदों नोंथाङा बीटीसी नि चिफ मुरब्बीखौ जानला मोनला खोथा बुंनायनिफ्राय जानगाराव था मानोना बिथाङाव बिराद कन्ट्रिबिउसन दङ मानावगिरि बीटीसी नि चिफनाव बिराद कन्ट्रिबिउसन दं बुंनो जुदि जोङो जुदि बुंनांगौब्ला गोबां बाथ्रा दं दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिनाव दाखालि बावै प्रमोद बर'आ जेला बीटीसी नि चिफ जायोमोन पर्बत जरायाव हा होनायनि जाथाय बे समाव दुलाराय बर' फरायसा आफाद दिपेन बर'नि दैदेननाया सिरियै उन्दुनानै दंमोन रायजोनि राजानि जानानै फंसेबो खोथा बुङाखैमोन पर्बत जरानि हा होनायनि जाथायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि खुगानिफ्राय फंसेबो बाथ्रा ओंखाराखैमोन लास्ट 5 बोसोराव प्रमोद बर'नि सरकार समाव खनसेबो प्रटेस्ट खालामाखै खनसेबो मुभमेन्ट खालामाखै दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारशिप जानाय लोगो लोगो बिपिएफआ सरकाराव फैनायनि उनाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा नांबां जांबां माखासे खोथाफोरखौ फोरमायगासिनो दङ एसटी इस्युआ बेयो मोनसे बिराद मा होनो एसटी इस्युआ बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा पलिटिक्स खालामनो नाङा आरो जों जुदि बुंनांगौब्ला एसटी इस्युखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा दिसपुराव सोर मिनिस्टारजों मा सावरायनानै फैयो सोर मिनिस्टारखौ मा बुंफ्लाबोयो दिसपुराव थांनानै सोरखौ लोगो हमहैयो सब तथ्यआ जोंनाव दंजोबो दा जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद बादि गोथार आफादखौ बरनाम होनो लुबैया ओंखायनोसो मानावगिरि दिपेन बर'खौ जों जेबो बुङाखै दुलाराय बर' फरायसा आफादखौ बेबादि मोनसे हाखराव गावहरनायखौ जों लुबैया ओंखायनो जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ दिसपुराव थांनानै सोरखौ लोगो हमहैयो दिसपुराव थांनानै मा खोथा बुंनानै फैयो माबादि मुभमेन्ट लागोन सानबेसे मुभमेन्ट लागोन सोरजों मा सावरायबोदों बिनि डिटेल्सखौ जों होजोबनो हायो नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोंनाव अननाय आरो मोजां मोननाय दङ बिनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद बादि गोथार आफादखौ जोङो बेबादि रायजो राजानि गेजेराव हाद्रि बाला सारनो लुबैयाखै नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ जेरैबादि डिभाइड पलिटिक्स खालामदों बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा आरो जेरैबादि बिथाङा मा होनो बीटीसी सरकारनि चिफजों जानला मानला आंबां जांबां खोथा बुंबाय थादों बेनिफ्राय जानगाराव थानो नांगौ आरो एसटी इस्युखौ लानानै पलिटिक्स खालामनो नाङा आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जुदि खामानि गैयाब्ला नोंथांमोनहा दलरै जिरायनानै था मानावगिरि हाग्रामा महिलारि सारा जोङो बीटीसी ओनसोलनि आरो आसामनिनो गासै बर' माहारिखौ लानानै बिथाङा जौगासारनायनि खामानि मावगोन लाइमोन सेंग्रा सिख्लानि थाखाय मोजां खामानि मावगोन आरो बीटीसीखौ रैखाथि होगोन दिनै दिल्ली बादियाव थांनानै कन्स्टिटिउसनेल सेफगार्ड होनाय मानसि बर' रावखौ 8 सिडुलाव सोनाय बीटीसी 6 सिडुल जोंनो होनाय बेयो जाहैबाय हाग्रामा महिलारि सार आरो हाग्रामा महिलारि सार बादि मानसिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा नंबां जांबां खोथा बुंनायखौ जोङो दुखु मोनदों सारा बर' हारिया दुखु मोनदों बेनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'खौ जों स्ट्रंलि जानगाराव थानो थाखाय खावलायनाय थाबाय आरो एसे गोथौयै हाबावनांगौब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया ना एमएलए ना मन्त्रि नोंथाङा दिनै एमएलए मन्त्रि नङा गारा बेसेबां सम्पति खामायखौ नों बेसेबां सम्पति खामायखो बेखौबो जों डिटेल्स लाबोनो गोनां जागोन जोङो दुलाराय बर' फरायसा आफादखौ मान होयो सन्मान होयो बेनि थाखाय जों दिपेन बर'नि सायाव खोथा बुङाखै नङाब्ला जोंबो बुंनो हायो नाथाय जोङो एबसुखौ बेबादि मोनसे नोजोरजों नायजानायखौ जों लुबैयाखै बेनि थाखाय जों मान होनानै सिरियै दङ थैंक यू से ही मैं गांव का किसान हूँ गांव में पैदा लिया गांव में पला गांव में बढ़ा किसी तरह से राजनीति के धारा में चलते चलते यहाँ तक मैं पहुँच गया मैंने गोबर देखा मैंने बकरी की गिनती की मैंने भैंस की गिनती की अब संजोग से लोकसभा में आया हूँ तो वो आंकड़े की गिनती करनी पड़ती है फिस्कल डिफिसिट रेवेन्यू डिफिसिट अब मेरे जैसा आदमी उसमें उलझ जाता है कि बकरी गिनूं कि भैंस गिनूं कि डिफिसिट गिनूं यहाँ आके डेफिसिट गिनो वहाँ बाद में गिनो और हम तो केवल वही खोजते हैं तो मैं तो बजट के हर पन्ना को पढ़ता हूँ तो देखता हूँ इसमें किसान कहाँ है इसमें मजदूर कहाँ है इसमें गांव कहाँ है इसमें हमारे गाय भैंस के चारा दाना का कुछ है कि नहीं है इसमें मेरे गांव की जो गरीब औरतें हैं जो खेत में काम करती हैं पसीना बहाती हैं मिट्टी पानी में सरती हैं उनके शरीर से बदबू निकलता है जीवन में कभी एक बार भी उनको लक्स और कौन रेक्सोना साबुन कौन ये लिपस्टिक पाउडर ये छूने का देखने का अवसर नहीं मिलता है क्या उसकी दुनिया को इन्होंने देखा था मैं उन्हीं से पूछना चाहता हूं अब तो बड़ी बड़ी बात करते हो आगे दिन पीछे गए गुरु से किया न है तो पछतावा होत क्या चिड़िया चुग गई खेत मैं 1977 में एमएलए बन के आया इंडिया गेट के किनारे पैदल टहल रहा था एक बड़ी गाड़ी में एक बड़ा कुत्ता जा रहा था वो अपने मुंह को निकाल के जी लपलपाते जा रहा था मैं गांव का आदमी खड़ा होकर सोचने लगा कुत्ता जरूर कुछ कह रहा है मैं एमपी था कभी दिल्ली देखा नहीं था मेरे अंदर से आवाज आई कि कुत्ता कह रहा है क्या
तू गांव का किसान, गरीब, मजदूर, पिछड़ा, दलित, तू क्या जन्म लेके करने आया है? तुझसे मैं सौभाग्यशाली हूं। देख, मैं ठंड गर्म गाड़ी में बैठा हूं, केक खाता हूं, ऑमलेट कटलेट खाता हूं, गद्दे पर सोता हूं। तुमने देखा हिंदुस्तान, तुमसे अच्छा मैं हूं। उस दिन मुझे लगा कि इस हिंदुस्तान के बड़े लोगों के कुत्ते भी मुझसे अच्छी जिंदगी जी के रहे हैं और मुझे उस जिंदगी से भी बदतर जिंदगी जिलाने वाले कोई नहीं है, आप हैं। राज किया है आपने, मैं आंदोलन किया, जेल में गया, जेल में सराया। आज भी पूर्वा हवा चलती है तो आपके पुलिस की लाठी से जो हड्डी में चोट है वो कहीं ना कहीं दर्द करने लगता है। तब मुझे ऐसा एहसास होता है कि जिस राज में मुझे इतना कष्ट मिला था, अगर मेरा बस चले तो उस राज को सदा सर्वदा के लिए हिंदुस्तान से उखाड़ के गया जी में जाके पिंडदान कर दूं, जो फिर निकलने न पाए। जो दर्शन करना चाहिए तो दर्पण माजत रहिए, दर्पण में लगा काई तो दर्श कहां से पाई? क्या बात करते हैं साहब? जिनको आप अपने ऑफिस के आगे चाय की दुकान खुलवा रहे थे, वो चाय की बेचने वाला, रेल के फुटपाथ पर पानी पिलाने वाला गरीब निर्धन, जिनकी मां मजदूरनी का काम करती थी, ऐसे के बेटा को भारत के प्रधानमंत्री की कुर्सी पर बैठाया कि नरेंद्र मोदी आएगा, भारत का प्रधानमंत्री बन जाएगा, गांव गरीब किसान मजदूर के भाग्य चमक जाएगा। उन्होंने इसलिए सपना को देखा है। आप एक नेता बोलते थे, मैं सुन रहा था, मुलायम सिंह यादव बोल रहे थे, मेरे साथी हैं, वर्षों तक समाजवादी आंदोलन में न रहे, कि 9 महीना में तो बच्चा पैदा हो जाता है। मैंने कहा कितनी वैज्ञानिक बात कर रहे हैं, ये तो वैज्ञानिकता है, प्रकृति का नियम है, 9 महीना में बच्चा पैदा होता है। लेकिन जो बच्चा पैदा होता है, क्या वो बच्चा 9 महीना में फिर बच्चा पैदा कर देगा क्या? कितनी आप वैज्ञानिक बात बोल रहे हो? इस सरकार का 9 महीना हुआ, 10 महीना हुआ, सरकार पैदा हुई, अब क्या सोचते हो? आप क्या सोचते हो? ये सच है कि नहीं? तो आप बजट बनाते रहो। बड़े बड़े अर्थशास्त्री आए, एक विद्वान आए अर्थशास्त्र के, कहां से? वो हार्वर्ड वाले। हमको कहा गया हार्वर्ड, हमने कहा इस देश को कर देगा हार्वर्ड, तो हार्वर्ड वाला हार्वर्ड करेगा। हिंदुस्तानी अर्थशास्त्री चाहिए, अरुण जेटली के जैसे। आज ये कहां गए? बोलिए। और ऊपर से आप बताते हैं कि हम अब तुम्हारे लिए क्या दे दिया? फूड सिक्योरिटी दे दिया। फूड सिक्योरिटी, दाना उपजावे, धान उपजावे हम, गेहूं उपजावे हम, अनाज उपजावे हम, मेहनत करे हम, हमको बस समझते हैं आप भिखमंगा। फूड सिक्योरिटी, उल्टे बात कहीं कहीं पर निगाहें, कहीं पर निशाना। ना कुछ मिले तो कुछ कहिए, ना कुछ मिले तो विरोधी में गए तो कुछ ना कुछ तो कहना है ना, नहीं तो दुनिया कैसे देखेगी कि विरोधी का काम कर रहे हैं। इसलिए आपसे मेरी विनम्र प्रार्थना है, अगर विरोधी का काम भी करना है तो आप अपने नेताओं को कहिए कि कुछ दिन हमारे पास आए, 6 महीना ट्रेनिंग दे देंगे कि हम विरोधी थे तो क्या करते थे। अरे नाटक भी करिए तो किसी डायरेक्टर से सीख तो लीजिए। जो गरीबी का डायरेक्टर है उससे सीखे नहीं, गरीबी का नाटक खेल रहे हैं। एक गांव में नाटक में हनुमान जी का पाठ करने वाला नहीं आया, उसने सोचा कि आज तो नाटक नहीं होगा। एक बहुत मोटा तगड़ा दुकानदार था, उनको पकड़ लाया, कहा तू नाटक कर, केवल खड़ा रहना। और जब वो खड़ा होकर पाठ करने लगा तो रावण ने डांट के कहा कि कहाँ गए, लाओ तेल घिलाओ, इसके पूंछ में आग लगाओ। उसको हुआ कि अब तो जल के मरेंगे। तो कहा हजूर हम तो हनुमान जी नहीं है, हम तो बनिया है, अपनी दुकान चला रहे थे, वैसे ही आप नाटक करिएगा। दिनै दिल्लीनि जन्तर मन्तराव बड' नेशनेल स्टुडेन्ट्स इउनियन, अल इन्डिया बर' पिपुल्स नेशनेल लीग फर बड'लेण्ड स्टेटहुड, बड' राइटार्स एकाडेमि आरो गोबां बर'नि एलाइड अर्गानाइजेसनफोरनि फ्राय गासै 700 जननि बांसिन आलादा बड'लेण्ड हादोरनि थाखाय थैस' थांस' जुजिनो गोसो गोनां, मोदोम गुदुं, डेडिकेटेड कमिटेड बर' फिसाफ्रा फैनानै धरना होफैदोंमोन। जोंहा अलरेडि पारमिसन मोनखाबाय पुलिसनिफ्राय, खिन्थु दुखुनांथाव रोखोमै जोंनि डेमनस्ट्रेसन होनायाव बाहागो लानो फैनाय सुबुंफ्रा जेब्ला 9टा आरो 9:30नि गेजेराव थुबुर जाफैबायमोन, बे समाव हरखाबैनो गोबां पुलिस CRPF नि जवानफोर फैनानै जोंनि डेमनस्ट्रेसनाव बाहागो लाफैनाय जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानावफोरखौ बासाव दैखां दैखां गुबुन गुबुन थानाफ्राव लांजोब्बाय आरोखि। अथच जोंनि पारमिसना 10टानिफ्राय बेलासिनि 4 बाजिसिममोन। बे गोलाव सम जुदि मोनोमोनब्ला सारा भारत मुलुग आरो दुनियानि मानसिफोरनो जों फोरमायनो हागौमोन जे आसामनि बर'फ्रा सन्स एन्ड डटार्स अफ द सइल, रियेल अट'क्टनास इन्डिजिनियास एबरिजिनेल मानसि जासेयावबो आरो दुलाराय आसामा गोदो गोदाय
हाजो एरियाखौ बाद होननानै जेसेबां प्लेन्स एरिया दंमोन इनक्लुडिं नर्थ कासार हिल्स आरो बै समनि कासार कसारि किंडम बेफोराव थानाय बर' फिसाफ्रा दिनै जेरावबो सिलिंखार जालांबाय आरो बे दुखुनि खौरां बे रादाब बे ट्रेजेडिफोरखौ जों फोरमायनो हागौमोन आरोखि जों आन्दाज खालामदों जोंनि बे प्रग्रामखौ सेबटेज खालामनायाव धंस खालामनायाव डेफिनेटलि बेवहाय आसाम गभर्नमेन्टनि गिबि मन्थ्रि बिथांनि निस्सय राजखान्थियारि षड़यन्त्र बा फान्डौलिं सानाया निश्चय लोब्बा दंखायोगोन आदारवाइज दिल्ली पुलिसा जेराव जोंनो पारमिसन होखाबायमोन बे पारमिसनखौ केन्सेल खालामा हसिया जोंनि मानसिफोरखौ बासाव दैखां लांनाया बिराद मुगैथाव भेरि कन्डेमनेबल आरो बेनिफ्राय बे बिराद गिदिर डिसक्रिमिनेशननि मोनसे एग्जाम्पल जादों व्हेरेज बे एखे जन्थ्रमन्त्र जायगायाव दासिमबो कार्बि आंलं डिमा हासावनि जोंनि ट्राइबेल बिदा फंबायफ्रा कनस्टिटिउसन आर्टिकल 240 खौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै दाबि दैखांना धरना होगासिनो दं बेनि बादिबा आरो गोबां आफादफोरनि गुबुन गुबुन रायजोनि माखासे दोल आफादफ्रा धरना होगासिनो दं नाथाय बिसोरनि धरनाखौ कुनु डिस्टार्ब होआखै जोंनिखौल' मानो होखो बेनिफ्राय जों आन्दाज खालामनो हायो बेवहाय डेफिनेटलि आसाम गभर्नमेन्टनि पलिटिकेल कनस्पिरेसिया गभर्नमेन्ट अफ इन्डियानि पार्टिकुलार हम मिनिस्ट्रिनि सायाव गाज्रि रोखोम मोनसे इनफ्लुयेन्स खोख्लैनायनि जाहोनाव दिनै बे दुर्घटना जादों आरोखि जोंथ' मोजाङैसो मोन्दों आल्टिमेटलि जोङो 1 घन्टासो समनि थाखाय जोंनि डेमनस्ट्रेसन जोंनि बुंनो गोनां रावखौ जों बुंखांबाय सारा दुनिया मिथिबाय जे बर'फोरखौ भारत गभर्नमेन्टआबो डिसक्रिमिनेसन खालामो बिसोरनि सायाव जुलुम खालामो बिसोरनि मोननांगौ जितु पलिटिकेल राइट्स फान्डामेन्टेल राइट्स डेम'क्रेटिक राइट्स जितु सिभिल राइट्स लिबार्टिस बेखौ दिनै सेना लानाय जादों आरोखि बिराद दुखुनांथाव आरोखि जेब्लासिमहालागै बर' फिसाफ्रा आलादा बड'लेण्ड रायजोखौ मोननाय नङा बर' फिसाफ्रा जनानै थानायनि सिरि थानायनि खुनु खोथा गैया जों मिजिंथिदों नैबे धर्ना डेमनस्ट्रेसननि उनावनो लोब लोब हाजार हाजार लाख लाख बर' फिसाफ्रा बिथांमोननि मेगना गेवगोन आरो बे दा आथिखालाव 4थि फेजनि थाखाय जुरिबावनाय बे बड'लेण्ड स्टुडेन्ट मुभमेन्टआव बाहागो लाफैगोन आरो जाय जाय आफादफ्रा पार्टिकुलार एबसु आरो UPPL आरो बिनि बादैबो गोबां गुबुन गुबुन आफादफोर दङ बिथांमोननि लिडारशिपनि खाथियाव आंनि खावलायनाय सिगाङाव जालांबाय माबाफोर जुदि दाय दस गोरोन्थि जादोंब्ला बेखौ सिमान लानानै बड'लेण्ड आलादा हादोर सोरजिनायनि सोमावसारफिननायाव बाहागो लानो आं बिथांमोनखौ खावलायबाय आरोखि बेनि बादै जेबो बर'फ्रा राहा गैला दा आलादा बड'लेण्ड हादोरनि डिमान्डनि बादैबो गुबुन मोनथाम जेनुइन दाबि दङ बर'फोरनाव बे दाबियानो जाबाय आथिखालाव बुरलुंबुथुरनि खोलाहा बर' कसारिफोरनि थाखाय जे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल स्टेट एक्टनि आन्दाराव दाना होखांबाय बेजों जेबो जायाखै पावार एन्ड फांसन जेबो गैया रांखावरि जेबो गैया लेजिस्लेटिभ पावार गैया बिनि थाखायनो भारत संबिजितनि 6 सेडुल प्रभिजननि आन्दाराव लाबोनानै बे बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ आपग्रेड खालामनांगौ आरो बियो बे एरेन्जमेन्टआ जोंनि प्रप'ज बड'लेण्ड स्टेटनि जिअ'पलिटिकेल बाउन्डारिनि बायजोआवसो खिन्थु जानांगौ आरोखि बिनि उनाव 2003 आव बिल 3 लिरफोरजों भारत गभर्नमेन्टआ नैथि गोरोबथा खालामनाय समाव क्लज नम्बर 8 मुंनि मोनसे क्लज होदोंमोन बे क्लज मथे भारत गभर्नमेन्टआ खोथा होदोंमोन जवाब होदोंमोन कार्बि आंलं आरो नर्थ कासार हिल्सनि बर' फिसाफोरखौ सेडुल ट्राइब हिल्सनि स्टेटास होगोन नाथाय 17 बोसोर बारलांबाय दिनैसिमबो बे क्लज नम्बर 8 अफ दि सेकेन्ड अर्डारखौ दाबोनिखौ इमप्लिमेन्ट खालामाखै बेनि अनगायै बर'फोरनि थाखाय इन्डियान आर्मियाव सेपारेट मोनसे रेजिमेन्ट खुलिनांगौ रेज खालामनांगौ बानायनांगौ होननानै जरदार दाबि खालामदों आरो बे बड' रेजिमेन्टआव 75% रिजार्भ खथाया बर' सेंग्रा सिख्ला जोहोलावफोरनि थाखाय रिजार्भ दोननांगौ आरोखि गोदो गोदाय ब्रिटिशनि आमोलाव आसाम रेजिमेन्ट खुलिदोंमोन आरो बे आसाम रेजिमेन्ट मेइन फर दि बड' मेस ट्राइबेल पिपोल बिनि उनाव आल्टिमेटलि मा खालामखो बर' मेस ट्राइबेल मानसिया बेवहाय बारा हाबनायनि चान्स मोनाखिसै गुबुन गुबुन जाथि गोष्ठि मानसिया बांसिन हाबबाय आरोखि जोंनाव भाइटेल मोनसे कुइसन दङ गभर्नमेन्ट अफ इन्डियानि खाथियाव जे नागाफोरनि थाखाय जुदि इन्डियान आर्मियाव सेपारेट नागा रेजिमेन्ट जुदि होनो हायोब्ला बर'फोरनि थाखाय सेपारेट बर' रेजिमेन्ट मानो होनो हाया बे दाबिया गासैबो जास्टिफाइड बेखायनो बड'लेण्ड आलादा हादोरनिजों लोगोसे साउथ बेंकनि बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ 6 सेडुलनि आन्दाराव आपग्रेड खालामनांगौ नर्थ कासार हिल्स आरो कार्बि आंलंनि बर' कसारिफोरखौ सेडुल ट्राइब हिल्सनि स्टेटास होनांगौ बेजों लोगोसे बड' रेजिमेन्ट इन्डियान आर्मियाव थिसननांगौ क्रिएट खालामनांगौनि दाबिया
जोबोद जेन्युइन दाबि जास्टिफाइड गभर्नमेन्ट अफ इन्डियाया थाबैनो बे दाबिफोरखौ गनायना लानांगौ जों जरदार भाबै दिनैनि डेमनस्ट्रेसन थ्रुयै जों गभर्नमेन्टखौ नारसिन हरदों आरो दा जोबथानायाव दुलाराय आसामनि बर' फिसाफोरखौ आरो दुलाराय भारत हादोरनि बर' फिसाफोरखौ आं खावलायनो लुबैयो बर'फ्रा जिहेतु आलादा हादोर मोनाब्ला एसे जाति हिसाबै सारभाइभ खालामनायनि एक्जिस्ट खालामनायनि कुनु गुबुन राहा लामा गैला जोंनि बर' जातिनि एक्जिस्टेन्सनि कुइसन सार्भाइभेलनि कुइसन सेफ्टि सिकिउरिटिनि कुइसन ओभारअल डेभेलपमेन्ट कुइसना बिराद सिरियास जाबाय 2002आव थामथि बर' एकर्ड खालामनानै जबरदस्ति माबा हिसाबै आरोखि डिक्टेटेड टार्म्सआव सुक्ति खालामनानै 2003आव बिएलटिनि लिडारफोरजों खालामनाय नैथि एकर्डनि गेजेरजों 6 सेडुलनि आन्दाराव जे बिटिडि मोननाय जोंनि बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट सेल्फ रुल मोनसे अट'नमास रिजन टेरिटरि आरो बेखौ बेंनो थाखाय सालायनो थाखाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल होनाय जादोंमोन बे थामथि गोदान एकर्डनि थ्रुयै बे 2003आव खालामनाय नैथि एकर्डनि गेजेरजों बर'फोरनो जिखिनि अट'नमि होदोंमोन जि पावार्स एन्ड फांसन होदोंमोन जिफोर स्टेट साबजेक्टखौ ट्रेन्सफार खालामना होदोंमोन गासैखौबो 2000 मायथाइनि 28 सेप्तेम्बरनि उननिफ्राय मोनसेनि उनाव मोनसे गासिबो लांफिनजोब्बाय बेकदरजों थाङै बिदि जायोब्ला बर' मानसिनि अबस्था मा जाबोगोन बेखायनो दानि सिटुएसनाव बर'फ्रा आलादा हादोर बिनायनि अनगायै जेबो राहा लामा गैला Under the present overall crucial situation and circumstances, the indigenous Bodo tribal people of Assam have been left with no other alternative than to fight for the common cause of attaining the much long awaited separation of Bodoland without any further delay. And through today's demonstration program, I would like to urge upon the government of India to take necessary prompt actions and political initiative to start fresh political dialogues and negotiation on the entire question of the Bodoland statehood, and to take effective measures to accede to other 3 genuine demands. This is our utmost appeal and urge to the government of India. दे गिबियाव बयखौबो खुलुमग्रोबाय आरो बड'लेण्डनि गासिबो रायजो राजानिसिम खुलुमनाय थाबाय थांनाय 29 नभेम्बराव जे जाथाय जालांबाय बिटिसि सेक्रेटारियेट नङा एसेम्बलिखौ बुख्रुब बुसि जालांबाय बेयोथ' जोबोद मुगैथाव आंनि मथे आरो बेखौ आं निन्दा खालामो गोख्रों रावजों निन्दा खालामो बेयो मोजां खामानि जायाखै मानो होनोबा बे एसेम्बलिया मोनसे गोथार पबित्र सदन जायखौ होनो बे एसेम्बलियाव जिरायनानैनो रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय नांगौ सोरनो मा रोखोमनि बहा सोरखौ फसंनांगौ साख्रि होनांगौ होनाङा बेफोर गासिबो सावरायलायनानै थिरांथा लायो आरो बोसोराव जेसेबां फान्ड फैनांगौ बे फान्डफोरखौ बोरै बाहायगोन बेफोरखौबो माने काउन्सिलाव रायलायलायनानै बयबो भट हाउस बेहाय गभर्नमेन्टबो थागोन सरकारनि मानसिबो थागोन आरो अपोजिसनबो थागोन रायलायलायनानै बेखौ थिग खालामो बेखौनो बुख्रुबनायखौ नुनाया बेयो जोबोद दुखुनांथाव जादों आरो बिदि जानाङामोन आङो नुनायाव बेहाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि स्टुडेन्टफोरनि नामखौ लाबाय थादों निउसाव नुदों दा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि स्टुडेन्टफोरखौ सोर इन्स्टिगेट खालामखो बेखौ खोब साननांगौलगिया नुदों जादों फारसेथिं बे जाथायखौ लानानै जेब्ला मिडियायाव बुंदों बयबो दिपेन बर' बिथांमोनहा एबसुनिफ्राय गोख्रोङै बुंदों जे बेखौ बिथांमोनहा मिथिया बिथांमोननियाव गैया होननानै बिथांमोनहा गोख्रोङै बुंदों आरो बिथांमोननि एजेन्डायाव गैयामोन होनदों बेखौ स्टुडेन्टफ्रानो गावसोरनो आबेगिक भाबै इमसनजों फैनानै खालामनाय बाथ्राखौ बुंदों नाथाय जोंनि नोजोराव एबसुनि फ्लेग लानानै एखेबारे मेन गेटनिफ्राय माखौबा होसोलांनानै दों खाननानै बै मोनसे गेटखौ बारखोहैनायखौ जों नुदों जुदि एबसुआ बेहाय आखाइ गैयामोनब्ला बे एबसुनि फ्लेगखौ बाहायनो सोर अर्डार होगोन मोनसे आफादनि बा मोनसे दोलोनि फ्लेगखौ हाइकमेन्टनि बोसोन नङाब्ला बेखौ बाहायलाबायनो हाया दा जुदि गावसोर गैयामोनब्ला बे फ्लेगखौ बाहायनायनि सायावबो दिनै जोङो एबसुखौ सोंखारिनाय बा दुखु फोरमायनायखौ जों नुवाखै आरोखि दा बेहाय साननांगौ बाथ्रानि बेबो जादों एखेबारे माने हाग्रामा महिलारि सारखौ टारगेट खालामनानै बुंनाय स्ल'गान होनायफ्रा स्पष्ट भाबै नुजादों आरो सानफ्रामबो जेरैबायदि मिडियायाव फैबाय थादों हयथ' स्पष्टखौ नुदों जे एखेबारे टारगेट खालामनाय जादों बे ओइदिनखालिनि खुद्रिनाया मानो होनोबा
जे समाव सिसि ट'वानि नामाव ट्राइबेल संघनि आदित्य काकारि बिथां बा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोब्बाव थाफानाय जेसेबां संगठनबो दं बेवहाय थुनलाइ आफादबो दङ अल बड' उइमेन वेलफेयार फेडारेसनबो दङ आबोबो दंफायो बिसिनि ग्रुपआव बिथांमोनहाबो दङ ओइदिनखालि रेलियाव गैया खिन्थु बाहायथ' एबसुनि वार्कारफ्राथ' दङ बा इउपिपिएलनि वार्कारफ्राथ' दङ जों सिनायलायो बयखौबो ओंखायनो जायनि थाखाय जोंहा साननो बाध्य जादों बेवहाय एबसु इउपिपिएल एखे होननाय बाथ्राया जोंहा बेवहायनो साननांगौबा होननो बाध्य जों दङ प्रमान दङ आरोखि एबसुआ जे इउपिपिएलआ जे दंफायोमोन बा एबसुजों इउपिपिएलजों लोगो लानानै जे बेफोर खामानिखौ गथ'फोरखौ दैदेनदों बे स्पस्ट' ओइदिनखालिनियाव नुजादों बेखौनो बुंनो नागिरदों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा रोनगोरा नार्जारि बिथाङा जेब्ला प्रेसिडेन्ट दंमोन बेवहायनो आक्रासुनि लिडारजों माबाफानानै जेबायदि बिथांमोना एनअसिखौ बा माने थाखानाय एसटिफ्रा खहा जायाजासेनो जुदि एसटि होयोबा मोनद' जातिफोरनो हारिफोरनो एसटि होयोबा जोंहा बुंनांगौ गैया बे बाथ्राखौ सिगांनिफ्राय बुंबाय थादोंमोन बिनि उनावहाय हाग्रामा महिलारि बिथाङाबो जेला गावनि सरकार दंमोन रोनगोरा नार्जारि बिथाङा होदों 2006आव हाग्रामा महिलारि बिथाङा होनदों 2016आव दा सिगाङाव सोरनिफ्राय फैदों दा बेफोरथ' खोथा जायाखै नैबे खोथाखौ जों बुजिनानै लादों आरो जेनेबा बयबो हारिया थांनानै थानायनि मोन्थाय दङ गाव गावनि अधिकारखौ बिनायनि बिख'नायनि संग्राम खालामनायनि सरकारनि खाथियाव गाबख'नायनि बयहाबो मोन्थाय दङ जोंबो बिदि होसिख्रावनानै गाबखांनानै जोङो दिनै बिटिसिखौ मोनदों दा बे बेलायाव बिथांमोनाबो मोन्थाय दङ दा बेखौ होनो हानाय होयो बे सरकारनि बाथ्रा कनस्टिटिउसननि बाथ्रा बेवहाय बादा होलायलायोब्ला गावजों गावनि गेजेराव मोनसे कमिउनेल बा भुल सानलायनाया फैगोन बेखौ नुहुरनानै हयथ' बयबो इउपिपिएलआनो जाथों बिपिएफआनो जाथों बयबो बे बाथ्राखौ बुंदों दिनै आदित्य काकारि बिथाङाबोथ' दाख्लै टक श'आवबो बुंदों आरो जेलाबो बुंदों जे मोनजिब्रै माबा थाखानाय एसटिफ्रा जेबो खहा जायाजासेनो 6था जनगोष्ठीनि एसटिनाव जोंहा बादा गैया बे खोथाखौ बिथांमोना बुंदों नाथाय आं बेखौनो बुंदों दिनै टारगेटआ हाग्रामा महिलारिखौ मानो खालामखो बेहाय हाग्रामा महिलारिखौल' एखेबारे जे खोथा नङा एनअसि हरदों एनअसिखौ उइद्र' खालामनांगौ होननानै जों खोनादों आरोखि प्रस्ताब लादोंमोननो सिसि ट'वानि सावरायनायाव नाथाय बे प्रस्ताबा हाग्रामा सारजों रायलायफैनायनि सिगांनो दिनै 29 थारिखखालि गथ'फ्रा उइद्र' खालामनांगौनि डिमान्ड खालामबाय एनअसिखौ उइद्र' खालामथारनांगौ बाध्य बेनि गेजेरजों आं गेजेराव सोंथि सोंबावबाय मोनसे हाग्रामा महिलारिखौ गोदानै एनअसि हरबावदों होननानै बे जाय सोमावसारग्रा आथिखालाव प्रमानानो गैया माब्ला सरकाराव जखो माब्ला जुदि माबानांगौबा इसिमिटिया पास जानांगोन जुदि बिदि हरनांगौब्ला सिगाङाव बिथांमोना एसेम्ब्लियाव रायलायनांगोन बा बिथांमोनहा काउन्सिलाव रायलायनांगोन खिन्थु रायलायाखै बेखौ लानानैनो बेथ' नंखायथा दा बेफोरनो बानायनाय टारगेट लानानै बानायदों दा बेनो स्पस्ट' दिनैहाय बे हाग्रामा महिलारि बिथांखौ टारगेट खालामनाया दिनै जों ओंखायनो बुंनो बाध्य बिपिएफ हिसाबै जे इउपिपिएलआ जेननायखौ गनायना लानो हायाखै इउपिपिएलखौ देरहाहोनायाव जिहेतु एबसुआ गावसोरनो दङमोन एबसुआबो गनायना लानो हायाखै गावसोर जे नैबे थांनाय इलेक्सनाव सरकार दानो हायाखिसै बेखौ गनायना लानो हायाखै दिनै जोंनि गथ'फोरखौ उसुथायदों दिनै मा नुजादों बिथांमोनखौ उसुथायनानै आरो बिल पास जाबाय होनना बुंदों जे समाव संग्रामा जादों 4टा बा 6 गेजेराव गथ'फोरनि माने एसेम्ब्लि बुख्रुबनाया नाथाय ओइदिनखालि आसाम एसेम्ब्लियाव ग्रुप अफ मिनिस्टार्सफोरनो जे प्रप'जालखौ होदों मोनानि 4:30 ना 7टायाव होदों नाथाय बिनि सिगां बिल पास जाबाय होननानै ओरैबायदि गन्डगल खालामबाय सोर बिसोरनो खोन्थाहरखो बिसोर रेलिनि समाव सोर खोन्थाहरखो सोरबा जुदि बुंहराखैबा बेफोरखौ साननांगौ बाथ्रा दा दुखुनांगौ बाथ्रा बेसो जोंनि गथ'फोरखौ हौवासाखौनो जा बा हिनजावसाखौनो जा स्टुडेन्टफोरखौ मानो बेबायदि गाज्रि लामाथिं मानो आगान सुरनो होखो दा दिनै गोदान दाय नागिरदों जे बुंदों जे पुलिसफ्रा गेटखौ होबथायोमोनब्ला बिदि जानाय नङामोन ओइदिनखालि जुदि पुलिसा एक्टिभ जायोमोनब्ला लाठिचार्ज जागौमोन दाया सोरनाव थांगौमोन हाग्रामा सारनाव थांगौमोन बा जों गार्जेनफोरनाव थांगौमोन आरो दिनै जों नुदों जे माखासे हिनजावसाफोरनि अश्लील मख'थावै जेबायदि बाथ्राखौ बुंदों आरो बेखौनो बारे बारे गावसोरनो फट' खेबनानै दिनै मिडियायाव होबाय थादों दिनै बिसोर बे गथ'फोरखौ टारगेट खालामनाय जादोंना जायाखै जे नै बिसोरनो जै होग्राफ्रा बे हिनजावफ्रानो बिसोरो समाजनियाव थानो समाया बिसोर जे बुंदों जे साउटिं होदों हाग्रामा सारखौ लानानै गाज्रि खोथा बुंदों बेखौनो आरो माखासे वान्स मर उसुथायदों आरो होनबाव बिसोरबो हख्रावदों दिनै बे हख्रावनायफ्रा मिडियायाव जोबोद प्लास जादों थारमाने बे हिनजावसाफोरखौ टारगेट खालामनाय जाबाय जे गाज्रि खोथा होनग्राया बिमा बिफानि गियान मोनै इउनिभारसिटिनि मोनसेबो सोलोंथाइ मोनै बे बाथ्राया बेरखांदों बिमा बिफाया खुनु मोनसे आदर्शजों फोरोंनानै हराखै बे गथ'साफोरखौ बे बेरखांदों स्पस्ट' आं बुंगोन बे बेरखांदों आरो बेखौ लानानै दिनै गार्जेनफ्रा मा सानदों आरो माखासे आइजोफोरखौबो बिराद दिनै ससियेल मिडियायाव ओंखारबाय थानाय नुदों दा बिथांमोना सोरखौ सापर्ट खालामना बुंदों
मैया जेब्ला हिमन्त बिश्व शर्माया बाथ्राफोरखौ स्पष्ट बुंबाय गेजेरावबो प्रमद बर' सरि दिपेन बर' बिथां एबसुनि आफादगिरि बिथाङाबो बुंदों जे आं मबाइलजों फनाव टेलिफनिक बार्तायाव सीएमजों रायलायदों होमबा रायलायनासो रायलायखो सीएमजों रायलायदों ओरै जानाङा होननानै आं बुंदों हुमखि हरदोंना बिथाङा बुंबाय थादों मैया जेब्ला जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जेब्ला बाथ्राफोरखौ बेखेवना होबाय दा बिनि एन्सारखौ सोर होगोन सोरखौ कनभिन्स खालामगोन दिनैबो आरोबाव बिथांमोनहा आन्दलननि नामाव बेबायदि अत्याचार खालामगोन नामा ओंखायनो आं जोबथारनो लुबैदों बे घटनानि सायाव तदन्त जानाया मोजां तदन्त जानांगौ आरो बिनि सायाव एक्सन लानांगौ बिसार जानांगौ जिहेतु केसबो होबाय आं होनाखै जे गथ'फोरखौ बिराद गिदिर पानिशमेन्ट होनांगौ नाथाय भबिष्यताव जाहाथे रावबो दाखालामथों बेबायदि आरो बेबायदि मानसि न' बुख्रुबनाय बा सोरनिबा सायाव एटाक खालामनाय हाग्रामा महिलाखौ जों बुथारहैगोन बिनि न'आव थांनानै गेटखौ जोब्लानानै हाग्रामानि न'आवबो अन्थाइ खुबैगोन हामला खालामगोन बेफोर गिलु बालु मोनसे माने क्राइम बाथ्राफोरखौ जेरैबायदि बाहायदों आरो जेरैबायदि जोंनि एसेम्बलिखौ बुख्रुबदों बिनि सायाव तदन्त जानांगौ आरो पानिशमेन्टआ जानांगौ जायफोर खालामदों आं होनाखै जे स्टुडेन्टफोरनि सायाव गिदिरथार एक्सन लानांगौ नाथाय भुल खामानिखौ जुदि जों लायोहैयोब्ला गाबोन बिनि सायावबो जे मानसिफ्रा बिदि जानो हायो माथो होननानै एरनाय नङा आरो बिथांमोना बारे बारे नेपालनि बाथ्राखौ लानानै माने उसुथायबाय थादों आरो उदाहरनाव लाबोबाय थादों मानो नेपालनि खोथाखौ बाहाय गले गले लाबोदों सोर लाबोहोदों मानो नेपाल खालामनो नागिरदों जोंहा जेरै माने हाग्रामा महिलारि बिथांखौ जोलैनि हांगार होननानै एस्टाब्लिश खालामनो नागिरदों हाग्रामा महिलारिखौ बर'नि थै गैया होननो नागिरदों हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि बर'नि थै गैयाबा 6 सिडिउल एकर्डखौ सोर खालामखो बिटिसिखौ सोर लाबोखो बर' रावखौ 8 सिडिउलाव सोर खालामखो दिनै जाय गथ'फ्रा जे फरायसालियाव फरायनानै बेबायदि संग्राम खालामनो हादों बे इउनिभारसिटिखौ सिआइटिखौ कलेजफोरखौ सोर बानायखो हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि बर'नि थै गैयाब्ला सोरनि थाखाय बेफोरखौ खालामदों दा जोंनि सायाव बेफोर प्रश्नआ फैदों ओंखायनो गार्जेनफ्राबो थिग थानांगौ सोर भुल मावदों भुलखौ सुधारनानै लानांगौ आरो मालायनि थुलुंगानायाव गावनि इयुनखौ धंस खालामनाङा बेबायदि धंसमुक्तिजों गावनि जिबना दाजाया आंजों लोगोसे जोंनि बर' हारिनिबो गोबां दैदेनगिरि आरो गुबुन गुबुन आफादनि माखासे दैदेनगिरिया फैनानै बाहागो लाफैदों बे इउपिपिएल दोलोआव जोङो जइन जादों सोंलु फैदोंमोन सोरबा बुंदोंमोन बिजेपियावसो थांसिगोन नामा बहाबा थांसिगोन नामा आं बुंबोबाय थादोंमोन गोलाव समाव राजखान्थि खालामनाया आंनि थांखि नङा एमएलए मन्त्रि जानायाबो आंनि थांखि नङा जोंनि बे गोलाव सम हारिनि जिफोर जेंना बे जेंनाखौ सुस्रांनायासो जोंनि थांखि आरो बे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय थांनाय 10 बोसोराव जोङो नारा नाथा नाजाबोबाय सोमावसारबोबाय राजा लामायाव रेल लामायाव सरकारजों गोबां रायलायबोबाय जोङो रायलाय फैनानै थांनाय 27 जानुवारियाव जोंनि थामथि गोरोबथाया जानानै थांबाय बे थामथि गोरोबथानि गेजेरजों एसे आगोलाव दैदेनगिरिफ्रा बुंनाय बायदि बेवहाय जिखिनिखौ जोंनो होबाय जों जिखिनिखौ बिनानै लाबोनो हाबाय बे गासैबोखौ मोनजोबोब्ला बबेबा मोनसे रायजो बे रायजोनिफ्राय जोंनियाव बांसिन फसंथानफ्रासो जोंनियाव फैबाय आरो गोहोनि बेलायाव दिनै आलादा रायजो दंनायखाय हम आरो फाइनेन्सआ थोंजों गैयाब्लाबो बे हम आरो फाइनेन्स डिपार्टमेन्ट बेखौ एसेब्लाबो खेंसालियैबाबो मोननो हानायनि गोहोआ जोंनियाव फैबाय मोननो हानायनि राहा लामाया जोंनियाव फैबाय दा बेनिखायनो नैबे गोरोबथाया बियो जोंनि थाखाय नैबे बिटिआर ओनसोलाव रायजो जानाय जोंनि थाखायथ' माखासे लाबोखाबायानो बिनि अनगायै बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर' फिसाफोरनि थाखायबो माखासे लाबोनानै होफैबाय अल इन्डियायाव थानाय बर' फिसाफोरनि थाखायबो राव थुनलाइ जौगानायनि खामानि मावनो हानाय खाबुखौ लाबोनानै होफैबाय सोलोंथाइनि जेंनाखौ फोजोबनायनि मोनसे लामा खेंनानै होबाय बियो बिटिआरनि सिङावबो आरो बाहेरायावबो आं एसे सिगाङाव बुंदों बिटिआर मुङानो बेसेबांबा गोजौखा दा दिनै बिनि उनाव जोङो डिसिखौ जों बाहायनो मोनामोन दिनै जोंनि गभर्नमेन्टआ डिसिखौ बाहायनो हासिगोन एसपिनि सायाव जेबो बुंनो मोनामोन एसपिखौ जोङो होखारनोबो हासिगोन लाबोनोबो हासिगोन गाज्रिबा बेखौ होखारनो हागोन मोजांबा बेखौ जोङो सोरखौबा लाबोनो हागोन जोंनि खोथा बिथाङा खोनासंनो गोनां जासिगोन राहा थोंजोङै दिल्लीनिफ्राय फैनायनि राहा लामाया जाफैबाय बे गासैखौबो लानानैसो नैबे गोरोबथाया जादों दा बेनिखायनो मान्य रायजोफोर जे दिनै जों बयबो हास्थायदों जे बे गोजोना अरायसम थानांगोन गोजोना थायोब्लासो जौगानाया जागोन मैया दाख्लैयो 20 तारिखआव मोनसे समाव बेल होनानै जेलनिफ्राय बरननानै बिथां रन्जन दैमारि बिथांखौबो सागान होनो थाखाय दिल्लीयाव गभर्नमेन्टआ लानानै थांबाय सागान होखांनानै बिथाङा न'आव थाफैबाय एसे गोबाव सम समाजजों थाबाय आरो नै दाख्लै बावै 20 तारिखआव बिथांखौ फिन जेलाव लानानै थांदों दा बेखौ लानानै फैखालिनो हराव जोङो आसाम सरकारनि माखासे मन्थ्रिफोरखौ लोगो हमदों अफिसारफोरखौ लोगो हमदों आरो जों खावलायदों जे बे गोजोना अराय सम थानांगौनि थाखाय बिथांखौबो जेलनिफ्राय हगारफिननांगोन आरो बिथांल' नङा गोबां जोंनि दैदेनगिरिफ्रा जेराव दङ
गोबां जोंनि जोहोलावफ्रा जेराव दङ बे गोरोबथायाव जिहेतु लिरनाय दंखायो जे बे गोरोबथानि गेजेरजों एनडिएफबि नि केडारफ्रा रिहेबिलिटेसन मोननांगोन मा अनसुंथाइ मोननांगोन बिथांमोना थांनानै थानो थाखाय आरो बेजों लोगोसे केसफ्राबो उइद्र जानांगोन दा बेनिखायनो जों आरोबाव गभर्नमेन्टखौ खावलायगोन दिल्लीयाव थांनाबो खावलायनाय नुदों जाहाथे बिथांखौ रिलिज होयो आरो बिथांजों लोगोसे माखासे दैदेनगिरिफोर जेराव दङ बिथांमोनखौबो रिलिज होयो दा नैबे समाव मानगोनां रायजोफोर जोंनि खाथियाव गिदिर मोनसे खामानि फैबाय बेनो जाहैबाय बे सुक्तिखौ जि गोरोबथा जाबाय बेखौ मोगथाङाव महर होनाय आरो बेखौ मोगथाङाव महर होनांगौबा जोङो जेरैखि जाया आसामाव आरो दिल्लीयाव थानाय सरकारजों गोरोबनानै खामानि मावनो हानायनि मोनसे थासारिखौ दानांगोन जोङो सरकाराव गैयाब्ला जोङो बे थासारिखौ मोननो हानाय नङा मानोना दाख्लैबावै जोंजों सरकारा सावरायदोंमोन मानोना जोङो सोमावसारगिरिमोन सोमावसारगिरिखाय राजा लामायाव रेल लामायाव जथायनायखाय हांगार स्ट्राइक खालामनायखाय सरकारा जोंखौ रायलायबाय नाथाय नैबे गोरोबथा जाखांनायनि उनाव जोङो सोमावसारगिरि नंथ'आ दायो ओंखायनो सरकारा जोंनि खोथाखौ खोनासंनाय नङा दा बेनिखायनो बयबो लुबैदों बे सागानगिरिफ्रा खौसे जानानै इलेक्सनाव बाहागो लानांगोन आरो गोहोआव फैनांगोन गोहोआव फैनानै आसाम सरकार भारत सरकारजों खामानि मावनानै गोरोबथाखौ मोगथाङाव जाफुंसार होनांगोन साख्रि बाख्रिनि खोथा दङ रांखान्थि जौगानायनि खोथा दङ गोबां खामानि मावनांगौ दङ बिनि थाखायनो गोहोआव फैनांगोन दा बेखौनो नुनानै बयबो खावलायनाय हिसाबै थासारिखौ बुजिनानै आंबो दिनै गोबाव सम सोमावसारनायाव बाहागो लानायनि उनाव मोनसे राजखान्थि दोलो जोंनो दानानै दोनखानायमोन एनडिपि प्रग्रेसिभ पिपुल्स जयेन्ट एक्सन कमिटि आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादनि आं मोनसे समाव आफादगिरि थानाय समाव जों बयबो लोगो नांनानै बेखौ दादोंमोन जे हारिनि थाखाय खामानि मावनो आरो दिनै बे आफादावनो आंबो फैनानै बाहागो लाफैबाय जे दिनै जोंनि थांखिया बेनो गोजोनखौथ' जों गायसनखानांगोन नाथाय बेजों लोगोसे जौगानायखौ लाबोनांगोन राजा लामायाव रेल लामायाव सोमावसारनाया मोनसे हाबा बेजों जाथिखौ जोङो रैखाथि मोननो थाखाय माबा मोनसे हासिल खालामनो थाखाय खालामदों नाथाय एबार जोङो गोहोआव फैनानै जोंनि गोरिब गुद्रा आइ आफा रायजो राजाखौ जों नायनांगोन जोंनि रांखान्थिखौ थिग खालामनांगोन जोंनि समाजखौ थिग खालामनांगोन जों ओनसोल जाग्रा रायजो जाग्रा ओनसोलखौ जों जौगाहोनांगोन जोंनि मानसिफ्रा जोंनि राव थुनलाइ हारिमुखौ जौगाहोनायनि थाखाय खामानि मावनांगोन सोलोंथाइ जौगाहोनायनि खामानि मावनांगोन जोंनि लाइमोनफ्रा दिनै न' बां गारनानै गोबां गोजान गोजान जायगायाव थाहैगोन न'फोरनि थासारिया गाज्रि जादों माखासे हाग्रायाव दङमोन दिनै न'आव फैगोन दा बे गासैखौबो लानानै मोनसे मोजां समाज दानो थाखाय राजखान्थिया मोजां जानांगोन दिनै अफिसारफ्रा मोजाङै खामानि मावा सानथ्रोब हरथ्रोब अफिसाव जिरायनानै थायो रां होआबा खामानि मावा बिटिसि अफिसाव थाङोबा फाइल मोनसे बे टेबोलनिफ्राय बै टेबोलाव लांनांगौबा रां होआबानो खामानि मावा बेखौ गासैखौबो नुजोब्बाय लिडारफ्राबो अफिस खालामा दिनै बहाबा थाइलेन्ड आमेरिका बेरायहैबाय थायो जोंनि चिफ बिथाङाबो बहाबा प्रेसारनि सिटाव जिरायनानैसो सिलिगुरियाव थानानैसो फाइलफोरखौ सहि खालामो उदालगुरिनि मानसिफ्रा बाक्सानि मानसिफ्रा थांनानै फैनानै नागिरनानै मोना सानसे नङा साननै नङा साननै सानथाम नागिरबाबो मोना ओरै फैसा गैया मानसिफ्रा नागिरै नागिरै लिडारफोरखौ मोनैयाव आरो पकेटनि फैसाया थांबावनानै गोरिब गुन्द्रा जालांगासिनो दङ दा बेनिखायनो रायजोफोर बे गोरोबथानि उनाव दिनै जोङो बे गासैबो बिथिंखौ नोजोर होनानै बे सरकारखौ जायनिखि गावनि मानसिखौनो सोबख'बाय थगायबाय नासयबाय गावबा गावनि थाखायल' खामानि मावबाय बेखौ सोलायनानै जोंनि गोरिब गुन्द्राफ्राबो बाहागो लानो हानाय बयबो जायगा मोननो हानाय बेबायदि मोनसे राजखान्थि दोलोखौ सिगाङाव लाबोनानै जोङो सरकारखौ दानांगोन आरो बेखौ बयबो बरायदों दिनै गुबुन हारिनि आफादफ्राबो बरायदों गुबुनफोरनि गेजेरावबो बिराद होंगो दोंगो जादों आं हाबगोन आं हाबगोन आं हाबगोन गोलाव सम हाबाखैमोन बिथांमोना नुबाय दिनै बिराद गिदिर गिदिर लिडारफ्रा फैनानै हाबबाय गाबोन समफोर हाबबावगोन जिल्ला जिल्ला हाबगोन प्राइमारि हाबगोन गुबुन जाथिनि मानसिफ्राबो जोंनि दोलोआव हाबजोबनायनि थांखिखौ लाबाय दा बिनि थाखायनो जोंहा साननांगौ जेबो गैला एबार जोंनि बर'फोरनि भटआ जेरैखि जाया 90% बे इउपिपिएल दोलोनियाव फैनांगोन अब्लानो जोंनिया सरकारा जागोन दा दिनै मोनसे खोथा सोंनाय फैबाय थादों एनडिपि हाबगोन ना हाबा फैगोन ना फैया एनडिपिआ बहा थांगोन बहा थाङा गोबां सोंलु इसे उनाव एनडिपिनि दैदेनगिरि बिथाङा बिबुंथि होगोन मैयाबो एनडिपि प्रग्रेसिभनि आफादगिरिया बेवहाय बिबुंथि होलांदों आरो बिथाङानो गावनि खुगाजों रोखा बुंदों दिनै जों जिखौ बुजिदों एनडिपिआ गोबाव सम सोमावसारनायाव बिथांमोना गोबां केरा दङ दायो बिथांमोननि केसा जोबनांगोन रिहेबिलिटेसन मोननांगोन माखासे आफादनि नेमखान्थि दङ बेनिखायनो बिथांमोना दिनै हाबनो होननानै हाबनो हानाय बेबायदि थासारि बानायनानै लानो हाथ'वाखै बेनिखायनो एसे सम लागोन बिथांमोना बुंगासिनो दङ नाथाय सोरबा सोरबाया दिनै जानो हागौ नोंथांमोनाबो नुखाबाय फेसबुक टुइटारफ्राव ओरै सरकारि लागोजोंबो लोगो लानानै दङ होननानै जों खोनादों दा खोथाया जाहैबाय मोननै जों लुबैदों खौसे सागानिगिरिफ्रा खौसे जानानै थांनानै सरकारनि गोहोखौ लानानै बै एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायजों लोगोसे हारि जौगानायनि खामानि मावनांगोन थांनाय समाव पुलिसजों बुजानाय गावथारजानाय बेसेबांबा न' बां सावजानाय गाख्रेबजानाय बैफोरखौ मोजां खालामनो थाखाय खौसे बाहागो लानांगोन मोनफ्रोम न'खरफोरखौ जोङो नायनांगोन गोबां खामानि दङ नाथाय नैबे समाव जाय बिथाङा दिनै मालाबा बुंदों गोरोबथाया मोजां मालाबा बुंदों गोरोबथाया गाज्रि बेबायदि मानसिजों थांनानै लोगो लायोबा जों गावनि मावनाय खामानिखौनो नंखाय होननानैसो फोरमान खालामनाय जागोन दा बेनिखायनो आं बयखौबो खावलायदों जों खौसे थानांगोन खौसे जुजिलांनांगोन दिनै बिथांमोननियाव थाखा फैसा दङ एफा एनै गोहो दङ होननानै जोङो बिथांमोनजों सोरफै खालामोबा जोंनि खामानि मावनाया थालांगोन मानोना बिथांमोननि एजेन्डायाव बेफोर खामानिखौ मावनायनि खुनु सिन्था गैया खालि दिल्ली दिसपुरनिफ्राय फैसा लाबोनांगौ राननानै जानांगौ बेल'सो बिसोरनि खामानिया
नोंथाङा मडेल बिटिसि बानायनो होन्दोंमोन हायाखिसै नाथाय 5 बोसोराव जोङो मडेल बिटिआर बानायनानै भारतनि मानसिफोरखौ सोमोनांहोनांगोन बिनि थाखाय बिथांमोना थियारि जादों आं बेखिनिखौनो बुंबाय इयुनाव लोगो मोनबावगोन बिनिफ्राय थांफिननानै